फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थियाव बिटिसिआव बबे हानजाया सोरजों थागोन? दिनैसिमबो रोखा गैया इउपिपिएल आरो बिपिएफ हानजाया मोनबेसे मासियाव बिसायख'थि गेलेगोन। बिटिसिनि मोननै राजखान्थि हानजा बिपिएफ आरो इउपिपिएलआ थारैनो सोरनिबा फानजारियाव जोबनानै दोनजाबाय नामा? आसाम विधानसभा बिसायख'थिया खाथिसिना सफैगासिनो बेखौ नोजोर बोनानै आसाम नाङैनो मा बिजेपि, मा कंग्रेस, मा एजेपि, मा रायजो दल गासैबो हानजाया राजखान्थिनि फोथाराव दासान्दि मै होगासिनो दं। आसामनि राजखान्थिगिरिफोरा सोरखाराव फैनो थाखाय सोरखौ लाफायोब्ला मुलाम्फा जागोन आरो सोरखौ नागारब्ला खहा जागोन बेखौ दाजाब दानख' खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं। नाथाय बे समाव बिटिसिनि राजखान्थि खालामग्राफोरा सोरनिबा फानजारियाव हाबना थानानै दिनैसिमबो बुंनो हाया मोनबेसे मासियाव बिसायख'थि गेलेगोन बेनि रोखा। नाथाय सोरजोंबा थाफानानै हारिनि ओनसोलनि मावनो हानाय बादि राजखान्थि खालामनो हागोन ना हाया बिटिसिनि राजखान्थि खालामग्राफोरा बेखौ साननो गोनां। फारसेथिं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंगासिनो दं बिटिसिआव मोन्नैबो राजखान्थिखौ लानानै गोदान खान्थिजों बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा। नाथाय गिबि मन्थ्रि बुंनाय बादि जायोब्ला इउपिपिएलनो बेसेबां मासि होगोन आरो बिपिएफनो मोनबेसे मासि होगोन बेसो गेदेर सोंथि जाना दं। नाथाय मोनसे सोंथिया जाखाङो रायजो राजानाव सोरनिबा बमब्रायनायाव खौसे जानो हायोब्ला गावनि बिदा फंबायनि गेजेराव मानो खौसे जानो हाया? फारसेथिं बिटिसि खुंथायनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो बिटिसिआव इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे बिसायख'थि गेलेया होननानै। नाथाय बेबादि समाव गिबि मन्थ्रिया बुंनाय इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोदान खान्थि दिहुननानै बिसायख'थि गेलेगोन होननाय बाथ्रायाव दासिमबो इउपिपिएलनिफ्राय खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जायाखै। বিটিআৰত বিজেপিৰ লগত ইউপিপিএলো আছে, বিজেপিৰ লগত বিপিএফো আছে, কিন্তু বিপিএফ আৰু ইউপিপিএল একেলগে থকাটো সম্ভৱ নহয়। সেইকাৰণে আমি কিবা এটা তাত নতুনত্ব বিচাৰি উলিয়াব লাগিব আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা হ'লে ডেফিনেটলি কিবা এটা নতুনত্ব থাকিব। কিন্তু এইটো কথা ঠিক যে বিপিএফো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ সম্ভাৱনা নাই, ইউপিপিএলো কংগ্ৰেছৰ ফালে যোৱাৰ কোনো সম্ভাৱনা নাই। जोंनि जि 15 समष्टि जेरावबो फाइनाल जों दाबो खालामाखै जिखिनि जोंहा एमएलएफोर दङ माखासे बेवहाय जोंहा बिजाथि हिसाबै दंखायो किन्तु गोबां जायगायाव गोदान समष्टि हिसाबै बेवहाय बिजाथिफोरा जोंनियाव फैदों बा जोंनि पार्टिनिफ्रायबो माखासे बिजाथिखौ जोङो थिक खालामदों। बिटिसिनि बाहेरावबो माखासे सिटफ्राव एमएलए सिटफ्राव बिजाथिफोर ओंखारदों आरो जोंनि पार्टी दानायनि बाथ्राखौ इतिमध्ये माखासेया फैनानै रिक्वेस्ट खालामदों आरो बे हिसाबै जोंनि खामानिया सोलिगासिनो दं। इउपिपिएल स्टेट बा दिल्लीत आजिलिखौ एनडिए हिसाबै আছে অকল বিটিচিত নাই। এইবাৰো এছেম্বলি ইলেকশ্যনত যদি বিজেপিয়ে দিল্লী বা ষ্টেটত যেহেতু আজিৰ দিনলৈকে এনডিএ হিচাপে আছে ইয়াৰ যদি লয় আমাৰ ক'ব লগা একো নাই, কিন্তু বিটিচিত ভাগ নাই। মই ইউপিপিএলৰ লগত নাথাকিম বুলি কৈছে না। বিটিচিৰ ক্ষেত্ৰত কোনো ইউপিপিএলৰ লগত মিলা মিছা কৰাৰ কোনো প্ৰশ্ন অহা নাই বিটিচিৰ ক্ষেত্ৰত। কিন্তু সেইফালে এছেম্বলিত বা এমপিত যদি বিজেপিয়ে যেহেতু বিজেপিয়ে লিডিং লয় এনডিএ হিচাপে ইহঁতে যদি কিবা কিবি বুজাবুজি কৰে সেইটো আমাৰ ক'ব লগা একো নাই, কিন্তু আমাৰ লগত বুজাবুজি নহ'ব ইউপিপিএল।